सोरमोनलाय नोंनि एक्स गार्लफ्रेन्ड ना? तत बुरबक आं एमए पास नङालै। मालाय जोंना जेम्स आदाया एमए पासफोरखौसो बुरबक होनो। तत साला मालायखौ दाय होनो नागिरदों नों बुरबक साला मेट्रिक फेल। साला मेट्रिकआव आं खेबनैल'सो फेल जादों दा। खेबथामावथ' आं पास जादों ना। बांद्राय डायलग बाजि मारिबाय थानांला। जौ लोंनो फैदों नालाय जौ लोंनाय जायगायाव थांनि। मालायनि हाबानि गेटफोरखौ नायनानै दावराव खालामबाय थानो गोसो गैया आं। आंलाय माथो बुंबावनोब्रा आं बुस्थुखौ नायोल'। बे हाबानि गेटखौ मोजां नुनायखायसो नायदोंब्रा। हाफाङा हाबा जामारसिगोन नालायथो नायदोंब्रा। मानो फैदों नोंसोर जोंहानाव? थां जोंहानिफ्राय। गसाय माइसो खुगालै। नोंसानाव फैयाखैना जों? जोंहानाव फैयाखैबा? जोंहानि हाबानि गेट साजायनायावलाय मा मोनदों? आयै नै फैलायबाय नोङा? जों नोंसानाव फैयाखैलै। दावस्रि देलाय मोननावसो जौ लोंहैनो नागिरदों जों। सिरि था नोंबो। अमा राजानि लोगोफोरा गासिबो एखेखा। आरो नों अमा राजा आंनि फिसाजोनि हाबाखौ सेफायनो फैदों नामा? मासे खुगा दं होननानै राव नोंनि नोंसाजोनि हाबाखौलाय आंलाय मानो सेफायनांगौ जाखो? नोंहा बिजामादै बोराय मोनसेखौनो रंजाबाय थाब्रा आथिं थोंसेजों मोसाबाय था। नोंसाजोनि हाबाखौ सेफायनानैलाय आंहालाय मा मुलाम्फा जागोन? नों दाखालिबो बुंखादों हाबा सेफायनो होननानै। दा फैमारदोंसो नों हाबा सेफायनो? नै बे गावरेमा थासान्दियाव नों माबायदि हाबा सेफायो नायथारगोन आंबो। आरो बे जायगानिफ्राय ओंखारलाङाबा गामिनि सेंग्राफोरखौ लिंहरनानै बुजा होगोन आं। जेब्ला बुजागोन हारा मुरा बायगोन होमबाना नायदो आरो माबायदि हाबा सेफायो। जों हाबा सेफायनो फैयाखैलै। आंथ' बुस्थुखौ नायदोंसोलै। मा बुस्थु मा साजायदों होनना। अमा राजायाबो हाबा सेफायालै। ओइ थमब्रे नोंसाजोनिख्रुइ मोजांसिन हिनजाव लागोनब्रा आङो। नोंसाजोनिख्रुइ साबसिनबो आरो माहाजोनसिनबो हिनजाव लागोन। नोंसाजोआल' हिनजाव बे नङा। आरो नोंसाजोनि हाबाखौ सेफायनो मोनैनोबो गाबाखै आं। नोंसाजोआ बहा हाबा जाहैयो बहा थैहैयो बे नोंसाजोनि खोथा। आंहा बेवहाय बुंनो गोनां जेबो खोथा गैया मिथिबाय? ओइ थौदो। नै कालि गाबोननि हाबाया मोजाङै थाल लाबानो जाबाय। बे फाग्लाया फैनानै हाबा सेफाय फैनो हागौ। जागोन दे आयै आं नायबाय थागोन। नोंबुआ सोमस्रिमोननाव ओंखाम जानो थांनाया दाबो मानो फैयाखै? थांलाय लिंहैलाय। जागोन दे आयै आं लिंना लाना फैगोन। दे थाब लिंना लाना फै। नङाबा बे फाग्लाजों लोगो मोनलायबा दिगदार जालायगोन। थिग गैया बेफोरबायदि फाग्ला मानसिजों। जागोन दे आं लानानै फैगोन। लाजिनाय होननायानो गैमारा। बिमा बिफाया मा गियान होनाय बिनो? एसेबां अगियानि। लोगोफोर आं मा खालामबावनो दे? आं बे बोराय हौवाजों थाइजौ मादाजों आं हाबा जानो गोसो गैयाहाय। अन्नानै नोंसोर आंनो माबा मोनसे राहा लामा होदो बाल। हाफां नोंनाथ' हाबाया गाबोननो। औहाय हाबाया गाबोननो। मा खालामबावनो दे आङो? देना बुं। आं बे बोराय हौवाजों हाबा जानो गोसो गैया। नोंहा सिगांनिफ्रायनो बुंबाय थानांगौमोन हाबा जाया होननानै। दालाय मा खालामबावनांगौ जाखो? गाबोननो हौवाया लांफैसिगोन नोंखौ। बालनि आंनि खाफालाव बोराय हौवायानो दङ नामासै? आं बोराय हौवाजोंनो रायजो जानांसिगोन आरो। मा पाप मावनायमोन दे आङो थांनाय जोनोमाव माबा मोनसे पाप मावखादोंमोन बियो। बेनिखायनो बोराय हौवा मोनबाय आं। दालाय जोंलाय माथो बुंबावनो ना? नोंनि सायावसो। नों जि डिसिसन लायो अब्लासो जों हेफाजाब होनो हागोन। आं खारखोमानोसै खोमाहाय। खारखोमानानै बहा थाहैगोन नों? आखायाव फैसा थाखा दङ ना गैया नोंनावलाय? फैसाबो थाइसेबो गैया जायगाबो गैया बाल थाहैनो जेरावबो। आं बोराय हौवाजोंनो हाबा जाखानांसिगोनखा आं मिथिखाबाय। नङाबा नोंसिनाव फैसा दङबा आंनो हरथ'दो। र' फैसाखौलाय होनो हागोन। ओमफ्राय खारखोमानानै बहा थाहैगोन नोंलाय? बेसो खोथाया। बेनोथ'हाय मा जाबावगोन दे आङो? आं बोराय हौवाजों हाबा जानो गोसो गैथारामोन। बोराय हौवाजों फुदुंजागोन आं। बोराय हौवाजों बेरायगोन। बोराय हौवाजों थाफागोन उन्दुफागोन आं। आयो लेथ्रा बाथ्रा छि। आब' थङालिया लिंनो फैलायबाय। आब' आया लिंहरदों। दाहाय थांगोन होननानै खोन्थाय थां। दासो ओंखाम जाखांदों आं सोमस्रिमोननाव होननानै बुंहैदां थां। थाब लिंहरखादों आया। ओइ लोगोफोर बे हरा गोलाव जानायबा हामगौमोनहाय। गाबोन फुङावनो आं माब्रै आं जेबो मिथिलाहाय। आं खारखोमाखागोन आं हाबा जाखाया आं खारखोमाखागोन। नङाबा दिनैनो खारखोमागोन आं। हाफां डिसिसनफोरखौ थाब लानो बाला। नोंनाथ' हौवाया गाबोननो नोंखौ लांफैगोन। बेनिखायनो एसे सानै हयै खामानिफोरखौ डिसिसनफोरखौ लादो माबार। बेखौनो मावनोसै आङो। दा हाबानिफ्राय खारखोमानानै बहाबा थाहैनोबो जायगायानो गैया। है बाल जि जाय जाथोंसै। बोराय हौवाजोंनो थांनांगौबा थांगोन। खाफालावनो बोराय हौवा मोननांगौखा खोमा आंहा। जि जाय जाथोंसै आं थांनोसै। बाय लोगोफोर बाय। जों मालाय माथो खालामनो हानो दे दुमफाव। बेनोथ'हाय लोगोबाबो हाफांनि खैफोद समाव हेफाजाबखौनो होनो हायिया जोंनाबो थिग जायाखै। आंथ' हौवाखौनो दाबो नुबावाखैसो। बोरायथार नामा? औहाय बोरायालाय बोराय आरो गावाबो जाजोर खालामनानै लाबाय थायो। मानोथो बोराय हौवानि सिगाङाव हाबा जागोन होनना बुंना लानांगौ बे फाग्लिया?
बे अमा राजायाबो गोसो थोमारोना थोमारामोनथाय? बिसोर सानैनि गोसो थोलायनायखौ सानैबो एखे नांलायनासो थैलायो सानैबो। आंथ' बोरैबाबा थाङै थुङै मोनलायगोनसो बायदि मोनबाय थाफिनो मानसिफोरखौनो। बे अमा राजानोनो खोन्थानोसै खोमा ना हाफाङा हाबा जानो गोसो गैया होननानै? औहाय बेनोनो खोन्थामारनांसिगोन। जोंखौथ' हाफाङा खोन्थानो होथारनाय नङा। थुलाय अमा राजाखौ लोगो हमैनि जोंहा। औ लोगो हमै मानिथौ। ओइ लोखि सारा साला बिगुर, आंहासो दुखु जादों, आंहासो रागा जोंदों, आंहासो जौ फेनानै लामा लामा गोलैनांगौमोन, नाला नाला गोलैथिंनांगौमोन। नोंहासो सिगां सिगां जौ फेग्रोना खोन्थायोना, दानो गागासिनो गागोनलां। भाइ अमा राजा, मानसिनि जिउआव दुखु थाखायोब्ला बेनिखायनो जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ, सानसेबाबो थैखानांगौ। जादो लोंदो रंजादो बा। साला बुरबक, थिगसे बुरजा जौ फेनो सानदोंमोन आङो, नोंनि थाखायनो जौखौनो फेनो मोनासै। फेहां जाबानो राखांफिननांगौ जायो साला। नोंखौसो साला, नोंनि हिनजाव नामालै आं? नोंनि हिनजाव? नोंखौ मा आं आबार लाबाय थानांगौ नामा? हिनजाव गोसो थोनोबा थोदो, गार्लफ्रेन्डफोरखौ लिंहरनोबा लिंहरदो। जौ फेबा नोंखौल' बुथुमबाय थानांगौ आङो। लोगोआ लोगोखौ हेफाजाब होलायाबा मा हिनजावा हौवाखौ हेफाजाब होबाय थानो मोनाना? नों मानो बुजियालै अमा राजा? मैदेरा खासेवजों होसोजाबाय। नों फाखिथुबाय होननानै बुंदों, मैदेरा खासेवखौ होसोग्रा। मैदेरखौ होसोयोब्रा नों मा सानदों मैदेरखौ होसोआ? खासेवा बिराद स्पिड खारो, खिन्थु बादुलि खासेवा, मिथिबाय? खासेवा खारनांगौबा मैदेरा फाथा मोना, गरायाबो फाथा मोनालै, मिथिबाय ना? नों सिखारगोन ना मानसिया? नों सिखारगोन ना? मानो सिखारनांगौ? मानो होननानै बुङोब्ला हायानो बिसना, फैलाव अख्राङानो उखुम आरो बुहुमानो आंनि न'। नों थादो, मैदेरा खासेव होसोनायखौ नायबाय थादो। स्वाद साला, खासेवासो मैदेरखौ होसोयो। मैदेर जाम्बाया खासेवखौ गियो खासेवखौ। ओइ नोंनि खासेवा मैदेरजों गाबफ्रु जागासिनो गैला बेना बिखबाबो अब्ला गावखाबाय। खबरदार अमा राजा, आंनि खासेवखौ जानला मानला बुंनाङा। खासेवा बिराद मोजां, मिथिबायना? बिराद बुरजा थांनानै थायो खासेवा। नोंनि मैदेरा मा फात्ता मोनो? खासेव बायदिजों हायालै, बे होसोजायोसो लासिंसिं जाम्बाया, सुन्दायखौनो थिख' हाया खारो। जाबायना नोंना डायलगा? जाबायना? जायाखै, मानो जानो? मानो होनोब्ला नों आंनि खासेवखौ लाजि फोनांदों। दे खासेवा होसोदों मैदेरखौ। दासो जादों दा। मानो होनना बुङोब्ला खासेवा मैदेरखौ होसोयो। मैदेरा बिसोरा लोदोदोखायनो खारनो हाया। दे मैदेरखौ खासेवाल' होसोआखै, मोस्रोमाबो होसोदों। दे सिखारदो, नोंखौ आं न'आव दोनहैनोसै। नै माथो अमा राजाया बेवहायनो दङ। फन हरबाबो थिखोलायबावाखै। अमा राजा, नोंखौ आं इसेबां फन हरदों, मानो रिसिभ खालामाखैहाय? मानो फन हरदोंमोन? खोथा दङमोन नोंजों। मा खोथा? हाफांनि हाबायाथ' गाबोननोहाय, हौवाया गाबोननो लांफैसिगोन हाफांखौ। जाथों, माथो जाखो? हाफाङा हाबा जागोन, बोराय हौवा मोनगोन, गथ' गथाय खांगोन, आंहालाय मा नांजादों? होमबा नोंहा एसेबो जेबो साननाय गैया आरो? नोङो हाफांखौ मोजां मोनला आरो? मानो मोजां मोननांगौ जाखोब्रा बेखौलाय? बेखौ हाबा लास्लायस्लाय सैमा मासेखौनो हाबा लागोन आं, सैमा। ओइ दुमफाव, अमा राजाखौ जेबो बुंजानाय नंलादांहाय, माथो जेबोखौनो सानाखै बेलाय? होनबाबो होनना नायनि। नोंसोर सानैया मा जालायदों मा जालायाखै बेखौथ' मिथिला, नाथाय हाफाङा बोराय हौवाजों हाबा जानो गोसो गैयानो। आच्छा बेखौनो खोन्थानो फैदोंमोन नामा नोंसोरलाय आंनोलाय? औ, बोराय हौवाजों हाबा जानो गोसो गैयानो। आच्छा, माथो आं फन हरबालाय दुगि खोन्थाहरथारो। नोंसोर सानैया सासेया सासेजों दुगा दुगि अहंकारि खोन्थालायनायावनो मालाबा मोजाङैनो गाबनो मोनगोन नोंसोर। हाफाङाबो बेनो, नोंबो बेनो, मिलायलायथारदों सानैजों। ओमफ्राय नोंस्रा मा जालायबाय थाहाय, दरखार गैया, जोंहासो उनाव दाय जागोन। सोमसै, थ' थांनोसै। औ। आच्छा, बोराय हौवाजों हाबा जानो गोसो गैया होमबा हाफाङा? खोनाबायना, हाफाङा बोराय हौवाजों हाबा जानो गोसो गैयानो। हाफाङा हाबा जायाबालाय बेदरखौ बहा मोनजागोनब्रा? गागासिनो गानानै होगोनलां तार मास्तिनि। गाबा बिबु ओंखारगोन। नों बेवहाय गोलैना थायोना माइ गोलैना थादोलै, आं न'आव थांनोसै। नोंनि बिसिगि थफिरामखौ लिंहरनानै लादो। आंनो लिंहरनोसै। हेलौ, ओइ थफिराम, नै सन्दलाया गोलैनानै दङ, लांफैलाय, आंहा माबा मोनसे खामानियाव इमारजेन्सि जादों। बे बुहुमानो आंनि न', बे अख्राङानो आंनि मुदा, आरो हायानो आंनि बिसना, आरोलाय मा नांबावगौ बे जोनोमा? मादै, जौ गोरान दङ
नोंजों आयु बाला रागा जोंबा जौ लोङो आरो बे सन्दलानि खोथाखौनो लायो नामा दालाय दङना गैयाब्ला दंनालाय दङ जौ गिसिसो आरो जौ गोरान नङा मोनजाबानो जाबाय मोनलोंबानो जाबाय नंगौ नामा लायनि नोंसोर जिरायथ' जों बेवहाय जिरायनानै लोङा बथलखौल' लानानै फैदो जों गुबुन जायगायाव लोंहैगोन बिदिबाबो जायो ओमफ्राय अमा राजा माखौ रागा जोंदों जेनेबा माखौ रागा जोंनांगौ जाखोब्रा जोङाखै माबालै हाफां बिमाया रायना हरनायाबो हाफां बिमायालाय दुनियानि रांखिनि बाला जायखौनो मोनो बेखौनो रायलाबायनो नागिरबाय थायो बियंखारिखा बिजामादै माहाजोन मोनसिगोनखाय दुगाथार बा हाफांनि हौवाया माहाजोनथार नामा माहाजोन मालाय मा जानो बोराय हौवासो मालाय बोराय हौवाजोंनो हाबा जाहोनो नागिरदोंबा आच्छा हाफाङाबो राजि होमबा राजि नंबाबो नङाबाबो हाबा जाखानांसिगोनखाबायलाय राजि नङाबा दाखालिलाय मानो नोंनि सिगाङाव आं हाबा जागोन बोराय हौवाजोंनो होननाय बेबो नंगौ मालाय साख्रि गोनांखाय बोरायबाबो लासिगोन लाथों आंनोथ' माहाजोनबाबो बोराय हौवा नांथाराहाय आंनो सेंग्रासो नांगौ आं बायो बोरायफोरखौ होमबालाय जौआ लायदो थां अके दिनैबा हले गोदनासिन नुलायनाय लोंनांगौलै माबा समा बारहोलां रागा जोंहोलांसो जोंनो ओंखारबाय लायलांबाय आंहा हाफाङा हाबा जासिगोनखाय नामा नै जुमाया धन्यबादलै धन्यबाद ओमफ्राय फैसाया लोंनानै खारालै गाबोन होफैगोन अके दे होमबालाय जों थांनोसै बेसारा अमा राजा हाफांखौ खोमानानै लानांसिगोन आंथ' बाला हाफां बिमाया नारजि बिदांखौ रायनायनि थाखाय हाफांखौसो रागा जोंगासिनो मानो हाफांनि खोथा सानबाय थादों आंलाय हाबा जाथों बे बोराय हौवाजों दरखार गैया आइ हाफां बिदि नङा हौवा लागा गाबोननो लांफैगोन नों दासो हाबा जाया होनबाय थाबा जाया हाबा जानायखौ खेला मोननानै लादों नामा दसेनो जागोन दसेनो जाया होनबा जायाना बिमा बेखौ मोजाङैनो नोजोर होबाय था जाहाथे बे हाबायाव जेबो उसुबिदा होयै बायदि जागोन दे बिफा आं दं हाफाङाय बिमा बिफानि मान सनमानखौ लाखिला नामा नोंलाय उन्दैनिफ्रायनो खांबाय बाबाय ससेयाव रोंखा राखा जानानै बिमा बिफानि खोथा दानगानो सानदों बोराय हौवाखायसो बोरैबा मोनदों दा सेंग्राबा जेबो मोननाय नङामोन ना आङो बोराय हौवायासो अनो सेंग्रा हौवाफोरा उनावहाय हिनजाव गदायसो नागिरगोन सेंग्रा हौवाजों हाबा जाबा नोंसो देनां बुरैगोरगोन बेनिखायनो बोराय हौवाजों हाबा जानायानो मोजां माथो जाखो बोराय हौवा जाखो माथो जाखो हिनजावथ' गैया गथ' गथायथ' गैयाना जेबो नङा आइ हाफां उन्दुदो गाबोन फुङावनो सिखारनांगौ बालि बोराय हौवाजों थांनो गोसो गैयाब्रा ओइ हाफां अमा राजा औलै आंसो मानो फैदों नों आंखौ मिनिनो फैदों आंखौ बखिनो फैदों आइला नोंखौलाय मानो मिनिनो फैनांगौ जाखोब्रा मिनिनो फैयो नामा मिनिबाबो अरजाया नोंफोरबायदि मानसिया आंहा बोराय हौवाजोंनो हाबा जासिगोन नोंबायदि मानसिया आंखौ मिनिनानै जेबो लाब गैया बोराय जाखो मा जाखो मालाय आंखौ अनगोन दाबो हाबानि सना रुफा दखना हरखाजोबखाबाय मा नंदों नोंलाय मा खोथाखौ खोनासङालासिनो अं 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 बुंलांबाय थायोब्रा आच्छा नों हाबा जामारसिगोन आरो बे बोराय हौवाजोंनो औ जासिगोनथ' आरो मा हाबा जायालासिनो ओरैनो थाबाय थानोसै आरो आङो रावजोंबो गोसो थोजायाखैथ' बेनिखायनो आंखौ मिनिनो फैदों लाजि फोनांनो फैदों ना बोराय हौवाजों थांसिगोन नोङो होननानै साला बिदि नङा नों हाबा जानो गोसो गैयाबा गैया होननानै बुंब्रा मानो होननो आं हाबा जानो गोसो दं गैया नोंनोलाय मानो खोन्थानो मानसियालाय मानसि रागाल'लै नोंनि थाखायनो जाजोबदों बेफोर गासिबो नों मोजां मोनबा दिनै आं बेफोरबायदि जानांनाय नङामोन मिथिबाय आंलाय मा जालायखो देलाय बुंलाय आं मा खालामखो नोंखौ नोंहासो बोराय हौवाजों हाबा जानो नागिरदों दा बोराय हौवाजों हाबा जायालासिनो सेंग्रा हौवाजों हाबा जाबाबो जेबो मोनामोनब्रा आंबो नाथाय बोराय हौवाजों थांनो नागिरनायखौ बोरैबा मोनदोंलै आंबो मानो दे बोराय हौवाजों बोरै हाबा जाथारनांगौ जाखोब्रा नोंलाय सेंग्राफोरानो सिख्ला गोरलै मोनाखै बोरायफोरा बोरै सिख्ला गोरलै मोननांगौ जाखोब्रा बेखौ साननानैनो गोसोखौ बोरैबा मोनबाय थादों नों हाबा जानो गोसो गैयाबा आं नोंखौ हेफाजाब होगोन ना मा हेफाजाब होगोन नोंलाय अमा राजा मा हेफाजाब होगोन नों बर्थमान आंबो जेबो सानथ'वाखै बाल ओरैनो फैदों होनबा नोङो रब्रा मा रागा जोंगोबाय थायो नों हाबा जायाल' होननानै बुंब्रा माथो बुंबावनो आरो नंखायखौलाय हाबा जानो गोसो गैया आं बे बोराय हौवाजों लेथा बाथ्रानो आच्छा बारु थाइबानि लारु नों दा न'निफ्राय ओंखारनो हागोन हाया माने जोंहानाव लांनोसैब्रा आं नोंखौ नोंसानाव औ माथो खालामबाव नोंखौ बोराय हौवानो हरालै आं ओंखारदो दानो ओंखारदो ओमफ्राय आं हले नोंखौ गोसो थोआहाय मोजांबो मोना आंबो नोंखौ गोसो थोआ मोजांबो मोना होमबाबो जा न' लानानै थांफ्लानोसैब्रा आं नोंखौ जाहाथे नोंखौ रावबो बोराय हौवानो हरनो हायै बायदि बे आइडिया खामानि होगोन आरो होगोनथ' आरो नोंखौ आं लानानै खारबाय होननानै बयबो खोनाबा नोंखौ बे बोराय हौवानोबो नांलाब्रा जायखिजाया नोङो दख'ना गांनैसो दंबा लादो आंजों थफादो आं लामानि गेटनि बै साइडआव थाबाय थागोन नंमारगौ ना औ नंगौ जागोन दे
आंखौ दसे साननो होथ'लाय मा सानलु सानला खालामबाय थायोलै बाराबा थालै बोराय हौवाजों हाबा जानो गोसो जादोंबा नों थांग्रोलाय लामानि बै फारसेथिं थाहैग्रोलाय आं दसे उनाव फैगासिनो आंथ' बोराय हौवाजों हाबा जानो गोसो गैयाहाय अमा राजाजोंनो थांनानै थाहैथ'नोसै नामा जागोन बाल मिथिला आङो माथो मानसिफोरालाय खारलाय फैफिनलाय जाबाय थायो आंबो अमा राजानाव खारथ'नोसै बाला बेखौनो खालामनोसै जियाबो बारा गैया आंनाव बाल जेबो लाङा आं फैफिनखागोनखा साननैसोल'सो अमा राजा मोननाव थाहैथ'गोनदां आंलाय बाल जेबो लाङा आङो हासुनो ओंखारदों होननानै फिउ खारखुमा लांसै आं बै बारिथिंजाय जायखि दावराव जाबाय थाथोंसै गाबोन लायला जामायला मानसियालाय फैगोना फैलाब्रा ओइ बोराय हौवाजोंनो हाबा जायोबा जाथोंसैलै दरखार गैया आयला माथो बेगबो गैया मानसिफोर दंसैयो आरो बाहेराव हासुनो ओंखारदों होननानैसो बाहेराव ओंखारना फैदों आरो बुस्थु लाबोनो गैया आंनाव जेबो दे आइनिखौनो गानथ'नो हागोन थाव माबा साला नोंबो जाजादलै हाफां बे बोराय हौवाफोरखौलाय मा नांनो हाबा जानो होनना बुंना लानांगौ नोंलाय सिरिथा बेफोर गासिबो नोंनि थाखाय जादों आंखौ दाय होनाङाब्रा नों मोजां मोनबा बिदि जानाय नङामोन मालाय सिख्लाफोरजों लाइन मारिबाय थाग्रा गार्लफ्रेन्ड थाखानानैबो गार्लफ्रेन्ड गैया होननानै बुंग्रा जाबाय मानसि खोनागोन मा नांलायनांगौ मा बखिलायनांगौ उनाव बखिलायबाय थागोन आंबो बेखौनो सानबाय